नोंनि अनगाबै थांना थानो नोंनि अनगाबै खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय बर' सेंग्राफोरनियाव थाखा फैसाया खम थायो नालाय बेनिखायनो बर' सिख्लाफोरा फसायालै ना लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोना दा माबायाव नुखादो क्लिपाव नुखादो जिहेतु बिमाफोरा माने आजिखालि मा बुंनो आरोना पारमानेन्टनि थाखाय हाबा जाया होनना बुंनांसिगोन मानोना जोंहा मास मोनसे मास मोननै थागोन थानानै माने गुबुन हौवाजों खारो आरोना जुलि जानानै गथ' सानै साथाम गोनांथ' खारगासिनो बेखौथ' आं बुंनो थांला नोंथांमोना नुगासिनो नैयाव क्लिपाव होबोनोसै भिडिअखौ नोंथांमोना नायलाङा आरोना दायो बर' सेंग्राफोरखौ माबोरै नेवसियो जोंनि बर' सिख्लाफोरा जेबो बुंनो हाला आरो आंना ओमफ्रायो संसारनिबो खोथा दङ देलाय जिहेतु हाबा जानाय गथ' सासे सानैफोरा खारनायफोरा बेफोरो एसे खोथा थायो बेफोरखौ बुंजायाबाबो मोजां आरोना जिहेतु संसारनि खोथा थायो नांलाय खमलाय हौवा हिन्जाव न'खरनि बागै थाखा फैसानि थाखायबो किसुमान खारो बेखौ बुंना लाब गैया मिसा बाथ्रा नङा बेफोरो बे जेबो गोरोन्थिबो जाया न' नाथाय एसे बुजिनांगौ आरोना न'खराव थाखा फैसा गैया होननानै गुबुनजों खारबाबो जाया नोङो गथ' गथायखौ एसे अननांगोन एबा फेमिलिखौ एसे नायनांगोन नों खारबा बे फेमिलिया मा जागोन नोंनि थाखाय बेसेबां टेनसन खालामगोन बेफोरखौ एसे नायनांगो दायो जोंनि बर' सिख्लाफोरा माने गोबां खारगासिनो आरोना आंबो गोबां भिडिअ बानायगासिनो बेफोरनि सायाव नोंथांमोना नुबोगासिनो दायो जोंहा नोंथांमोना खोनाखादों निउसाव खिनो थांफ्लानाय हासुनो थांफ्लानाय माने खारखोमा लाङो आरोना बेबो गुबुन सेंग्राजोंसो दै माने बर' सेंग्राजोंबो थाङो बर' सेंग्राजों खम ओमफ्राय गुबुन मुस्लिम लानजाय जाग्राफोरजों माने गोबां थाङो आरोना थ' लानजाय जाग्राफोरनियाव गोबां फैसा थायो नालाय बेनि थाखायसो थाङो ना मायो बुंनो हाला थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलां जोबोरसो आङो नै क्लिपखौ बोनसै आरोना नायलांदो सिनाय मोना जोंनि सुथुराव सोर जाखो बेखौनो रावबो बुंथारोना जायनि थाखायनो जाबाय दङ माने दोना आरो हौवाया लांफैफिनबाथाय हरगोन जमा जाखानानै दं गासिबो ओमफ्राय बेखायनो दा हिनजावफोरा मिथिं जानानै माने ज' जाबाय दङ माने दोना आरो हौवाया लांफैफिनबाथाय हरगोन जमा जाखानानै दं गासिबो सम सम हानाबो उन्दैफोरा मा क्लासाव फरायो होनदो नाइनाव आरो सिक्सआव मा गोसो लानानै बिदि उन्दै निजिनो जोनोम होबाय न'मा दसमा निजिनि उदैयाव लाबाय लानानै निजि फिसाखौ जोनोम होखांना मा गोसोजों मा साहसै ए गथ' सानैखौ गारना फैखो इयो जेनेबा गावनाव सोंनांसिगोन र' हौवाया आरो बेलेग फैनांगौमोन आसलथे नोंसोरो बाय बाहागिफ्रालाय माथो बुंदो दालाय एख' नङा गामिया मा होनदों रायलायदो ओरैनो माबे बुस्थुआव सासे मानसिया हामा होननानै गामियाव बेबायदि फालिलाय बिसिनो जोंनाबो गोरोंद्राया नों बारा मुखुद्राय मालाय मालायनि आगायनाय हिनजावखौसो लाबोगोन नामा कमलाबारियाव लाखागोन बेबायदिसो लायनाय जाहैदो दिसुनिलाय खाफिनथोसै ओमफ्राय गामिया बसा नायदावगानाय लोगो लोगोनि देहानि सोमोन्दो मोनसे उत्पन्न जायो बे उत्पन्नखौ नों फिसालाखौ नोजोर होनांसिगोन नोंसो नोंनि देहानि लुबैनायखौ नागिरबाय दं नों फिसाखौ मा गियान होगोन सप्तासे देहानि लुबैनायखौ गोदान नागिरोबा नों रावला बोसोरसे गाहाम केरेला बांगालाव थायोबा नोङो थानो हागोन नोङो सप्तासेयावनो जुदि बेलेग हौवा नागिरना फैदोंबा बोसोराव बेसेबां सप्ता थायो जोंखौ गोलैनि सायाव हिनजावफोरा सानना नायदो नोङो
Bisa ke? Bisa मोननायाव थायाखै दायो जोंनि न'खराव रावला बेसे जाखो दा नों फिसा सानैनि बिमानि बैसोआ 28ल' जायो जानो बागो दे बेखौ जों मानिबाय जायाखै मानो होनबा 22 बोसोरबा नों जेनेबा 30 बोसोरबानो माबा जाहैयो दे एसेथ' नों बिदिनो माबायाव थानांगोन फैनायनि सिगांनो नोङो एसे बुजिनांगौमोन गावनि मोखांखौ सोंनानै नों आंनिख्रुइ बेसेबां उन्दैबा बेसेबां गेदेर आङो हौवानि गिदिर ना बले हौवाया आंनि उन्दै एसे साननो नांगौमोन नोंहाबोथ' साननो हानाय गोहोआ जाबायथ' फारसेथिं गथ'आनो क्लास 9आव फरायलायबा फारसेथिं उन्दै सासेया क्लास 6आव जुदि फरायोबा नों फिसाखौ मा गियान सिखायदों बिनि फिसायाथ' होनबा गावनिसो बांसिन गियान जागोनथ' जेनेबा दा गाव हाबा जानानै गथ'खांबाय दे गथ'खांनानै गथ'खौ मा गियान होगोन बेबायदि समावबा नों गथ'खौ माबायदि गियान मैदेराबो आथिं थोंब्रैयाव गादलिनो होननाय सोदोबा दं नङा होमबा बाथ्राया दङ खेनसेखौ गादलेनबाय दे आरो नैजों खेनथाम जाबाय रावखौबो गारबावगोन नों हौवाया एसे खस्थ' गथ' गथाय सिगां खायसेबा होदोबा खस्थ'बा गुदि दंलायोबा माबा दंलायोबा बेबायदि गारना होयोबाथ' नोङो देहानि सुखु फारसेजों रोंगिसो इमान बायदि न'खराव आंखाल गैयिखौनो गारना फैदोंबा नोङोथ' देहानि सोमोन्दो जाउनावथ' मावाबा दाबा मोनजाखाया जोंनो दा खामला मावनानै आगोर मोना नों बायदिया खिजानि आजादिसिम मोनजाबावदों खोमा सानसे जानायब्लाबो दायो आंहा नैबे क्लिपाव आं जेबो बुंनांगौ लागा खोथा गैला लोगोफोर बुजिनाया बुजिखायो न' ओमफ्राय बुंलायलायला गामिया मा बुंलायलायला बे भिडिअ नुखाबाय आरो नै क्लिपनिखौथ' आं भिडिअ बुंलायलायला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबाय थानायखाय आं होना होबाय आरोना भिडिअखौ बिनि जाथायनि बागै लाबोनायखाय बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ दा मा बुंबावनो जोंहा बर' सिख्लाफोरा बुंबाबो लायाबालाय बुजायनायबाबो लायाबालाय ओमफ्राय नैबे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामनाय जायो आङो जिहेथु जोंनि देरफुनाय लाइमोनफोरा बेफोर भिडिअखौ नुनानै माने एसे लाजिनाय आरोना रायजोफोरा जिथु खास्ति होनाय बेफोरखौ नुनानै एसे लाजिनानै माने बिसोरबो गियान लामाथि फैनाय गियान लामाथि मोननाय आरोना बेनिखायसो बानायनाय जायो ओरैनो जानला मोनला बानायनाय जाया बेफोर भिडिअखौ एसे नायनोबो नांगौ एसे बुजिनोबो नांगौ आरोना नायबाल' जाया ओमफ्राय बुजिनो नांगोन आरोना जिहेतु बे भिडिअखौ नायबाय थादो दा बेफोरबायदि लासिं जानो गोनांबा मा जागोन बेफोरखौ बुजिनानै एसे माबानानै थाबानो जाबाय आरोना बेनिखायसो शेयार खालामनाय जाबाय दा जेबो नंला गासैबो मोजाङै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्टआव लोगो मोनगोन बाय बाय